बेंगलनि नङा बिसिनि नामाव बानायनाय बिसोर ट्राइबमोन थ' लोगोफोर नै दा नैबे हटेलखौ नागारनांगौ जाबाय टाइम जाबाय 11:30 बेखौ माने नागारनानै थांनांगौ गोदान हटेल बुकिं खालामखाबाय ओमफ्राय बे हटेलाव जों थाहैनोसै दा दिनैनि प्रग्रामा जोंना जेबो जानाय नङा जास्ट पारमिट अफिसावहाय पारमिसन लानांगौ ओमफ्राय थांनानै जोङो दा लकेलावनो एसे घुरायनोसै थ' जोंना पिकिं टिकिं जाजोबखाबाय रेडि आंबो थ' नेक्स्ट हटेलावहाय लोगो मोनफिनसिगोन थ' लोगोफोर फाइनालि फैनानै जोङो जोंनि नेक्स्ट रुमावहाय मोनफैलायबाय थ' नायदो लोगोफोर रुमा जों दा थागोन रुमा बेनो दा जोंनि रुम लानाया मोजां बिराद मोजां मानो होनोब्ला आं नोंथांमोननो देखायगासिनो भिउ नुहुरलायबावो भिउ एमजि मार्गनि भिउखौ आं नोंथांमोननो देखायहरबाय नै नोंथांमोन नाहर एमजि मार्ग बेनो जाबाय गेंटक बै नुहुरनाय गाहायाव मानसि थाबायबाय थानाया बेयो एमजि मार्ग केमेरायावहाय नोंथांमोना माबायदि नुदों बेखौ आं मोजाङै बुंनो हाला खिन्थु आं बिराद मोजां मोनदों थ' नोंथांमोन दा एमजि मार्गआव दं जों मैयाथ' मोनायाव बेरायदोंमोन दिनै सानाव फैफिनबाय ओंखाम जानो एमजि मार्गआव बिराद मोजां जायो बिनि ओंखामा ओंख्रिफ्राबो जा गोथाव जायोना मैया बोरमा बेदरजों जादोंमोन बिराद गोथावखामोन बेयावनो थांफिनगोन जों दिनैबो हेलमेट हमै हमै खानायफ्रानो जाला माबायदि नुबाथाय सेहेराखौबो खालामगोन थ' लोगोफोर सेहेरायाव बारा दाथां भिउखौ नाय मोनानिफ्राय सानाव साबसिन मोनायावबो मोनानि स्टाइलाबो एक्सट्रा मोनायावबो लाइटिंजों थ' नोंथांमोन बिराद मोजां नुयो आरो सानावथ' अरिजिनेल भिउखौ नुबाय मोनायावथ' लाइट थ' लोगो नोंथांमोन एमजि मार्गखौ माबायदि मोनदों नोंथांमोना सोरबाफोर थ' फैखांबायसै बेहाथ' मिथिखागौ माबायदि जायगा नाथाय जायफोर फैयाखै बिथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट्सआव खोन्थाहर बिराद साफा आउट कान्ट्रियाव दं बायदि मोनलायलायो आं जेन इन्डियायाव गैया बेबायदि मोनलायलायो गावखौनो गाव जों जानाय हटेला मोनबायानो खाथियावनो आदसा नोंथाङा दा नुगासिनो जोंखौ गेंटक लकेल साइडआवहाय जोङो राइडिं खालामगासिनो थ' दिनैनि दिना जोंना ओरैनो फ्रि जोंना गाबोननि थाखाय पारमिटआबो रेडिखा बेनि थाखाय जोङो दिनै गेंटक लकेल साइडआवहाय राइडिं खालामदों प्लास जोङो राइडिं खालामो जोङो दा थांगासिनो मोनसे लकेल गार्डेननि नामखौ एक्जेक्टलि आङो बारा मिन्थिया र' दसे उनाव आङो खोन्थागासिनो नोंथांनो बे गार्डेननि मुङा मा गार्डेनखौथ' लकेसनाव मेपाव नायनानै एसे मोजां नुदोंमोन नाथाय दा माबायदि नुहैयो थांनानै नायनोसै दा गेंटक सिटिनिफ्राय बियो 9 किल'मिटार जायो थ' फाइनालि जों मोनफैबायानो झाख्रि फल्स थ' नायनोसै सिङाव मा मा दं नायनोसै लोगोफोर बेन झाख्रि फल्सआवहाय जोङो दंफैयो दा नै गोबां मानसि नायनो फैदों फल्स बेन झाख्रि फल्स खाथिथिं थांनानै देखायनोसै बै वाटारफल दंना नाय नोंथांमोन नाय बिराद मोजां दैयानो फ्र नांफैजोबो मोखाङाव नांफैजोबो दैयानो फ्र दा बार नांफैयो
माबायदि नुयो नायदो बे जायगाया बरिया हेपीलै नोंथांमोना फैनानै बेयाव बिराद हिट खालामफै इन्जय खालामफै वाव मंगलनि नङा बिसिनि नामाव बानायनाय बिसोर ट्राइबमोन Jhakri Farangma Jhakri Farangma Jhakri in healing बिसिनि नाम गोजा बियो बै बिजुआ मांफा बै बिसिनि नाम गोजा बियो नैबे बेयो जास्ट मेंबा रेस्ट लाग्रा लोगोफोर वाव खालि जेरावबो दैनि साउन्ड जेरैखि नाया भिउ थ' लोगोफोर जोङो फ्राय बेरायखांजोब्बाय बेनो भिउआ गार्डेनना थ' मोजां मोनबाय बेरायनानै दा नायखांजोब्बाय जोङो दा रुम फारसे थांफिनसिगोन थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै गोसोबायदि था सुस्थ' बस्थ'यै था